जुथाइ क्रेबकेबो दिनै नीलापुर नलायहा एडेसु जाहि रानि जनरल कमिटि जाहि आनसारावने रिसोला लंपेन सोला एराहा दिनैनि बसाया रन्दैबा बो आनसाराव बांखा अदेहे मोजां सिख्लाय दायरा रनलि साइदु नायफालां जिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गेदेमा बुथु नादिस्तु एबो हाबाहा खूब बायनि खाबासियाबा हम्बा खुशी दांखा ओके क्रेब नायलायखा हामनां Thank you, Che. दुखिया सुनो मना जिने क्लाउड डिस्ट्रीब्यूशन केगा कुछ को नले शरण ले आरो गिबिन गिबिन नले निफा खाबायनि फेरा मिखने माने हाबायनि फेरा के शरण ले जिने सोला स्कर्ट शर्ट बुथु जिने डिस्ट्रीब्यूशन केगा ओरैनो मिसे माइटेब्रो क्लाय बोलांदो जों माइटेब्रो क्लाय माने सिस्टेम लेदो नेक्स्ट पेबा जिने नेक्स्ट माइटेया जों क्लाउड डिस्ट्रीब्यूशन कमिटि जों दिनै जनरल हजबर जनरल जों आसा खालामदों आरो दिनै प्रेसिडेन्ट गेदेमा दं ओ सेकेन्ड प्रेसिडेन्ट गेदेमा सेकेन्ड लाबो जोङो नले दाबायदि हिनबायदि नो खालामनो बुंनो सानबा लेस फिसिलिटिबो मानिया फिसाबो जों बांसिन गेदेमा दवायदिनो जोंनि सेक्रेटारि फिसाबोलायनो बहुत थुगा बिसोरनि सिगाङाव दहा जों मिथिनाय फालांगिला मोटिभेट फालांगिला बा जों सिगां बानायनाय मोनसे गावसि जादों नांसि आरो नले आन्दोलनसो आनसाराव माय एरावबो आरो हाजाराव नांसि आरो जोंनि रारा जायजों बगरे दिनै पेन्सला आनसारावले जेबो गरे नंदा दास सौसिने जों फालांबा नलेसिया नखरसिया नखरसिनि दावया जों आनसाराव बिलि दंबा बिलि दं जों बे थेग्रिमानो सेस्था खालायदा बिसे हाग्लायनो दंगा खेरबो माइसि माइदो सलागारांसि आखिरांसि बे रंदा जिनि ट्रेनसिं आरो बिसके जों मोजां सिखलायनि रंदा फुकादिनो जिनि गासै माने आरो नलेसाराबो हामजागा आरो जों आरो गिदिं गिदिं अफिस थांबालांबा अफिस दामायनि के दिनै दिनैनि बेसायाला बिदि रंदा जों रायजो राजा आरो गिदिं गिदिं मखलायगा साइलायगा रायजोखौ हामजागा रायजोनि डेभेलपमेन्ट साइलायगा आरो बिसोरबो इनि फाया बेखौ हामजावदो आरो माइथाय नायफालांला जों इनिनो रायजोनिबो साबद्रि फालांबा जोंबो होमबा खुसियैनो आरो फागिनाबा आं फालांबा सोरबा जोंबो रायजोके आसारि लाखा रायजो रावबो जोंखौ आसादो एडिसु बुके बिसोरखौ दुआ सापर्ट खालायलायदो आरो जोंबो बुके थांदोंमोन खेबजाजि खुसिके याव मालामा हरदो स्टप लामा लोगोनि दिनैनि बेसायना लागो बेनिफ्राय बेखौनो जों माने दिनैनि बे प्रग्रामके खेमदिं जायगा निरंदा दा बेसायना जों फिसा अरे साइलेमान दंखा बेयावनो खोनाफिनो अब्ला रेगनियाबो नालाय सोरना जामब्रै खायसो बिथांमोना गासा चेनेल गेजेन फाहामनो कसम लादो नि प्रेसिडेन्ट ना सेक्रेटारि